जोङो बिटिआरनि बायजोनिया मोननैल' आसनि बिथांमोना मोननो हायो भारत सरकारनिफ्राय मोननाय आरो आसाम सरकारनिफ्राय मोननाय नाथाय जों बिटिआर ओनसोलनि बिटिआरनि सिंनि साफ्रोमबो सुबुं बा बेबायदिनो हिताधिकारिफ्रा रायजो राजाफ्रा जोंहा आरोबाव आलादायै मोनसे सुजुग जोंहा मोनबावो जे बिटिआर सरकारनिफ्राय होनाय आसनिफोर मिथिबायना जोंहा मोनथाम सरकारनिफ्राय जों सुजुग मोननो हायो भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिफ्राय बे जोंनि थाखाय जोबोद मोनसे खाफाल गोनांनि बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन खाफाल गोनांनि बाथ्रा बियो मिथिबायना जे जोङो मा खालामगासिनो दं दिनैसिमाव डक्टरा बेसेबां पास जाखो बे ओनसोलनिफ्राय कचिं थांनाय बोसोरथामाव होनायनि लोगो लोगोनो 40 जन 50 जन 60 जन बेबायदि डक्टर पास जाबाय देग्लायबो थांनाय बोसोरावबो पास जादों इन्जिनियारिंआव पास जादों एसिएस अफिसारा दिनैहाय थांनाय बोसोर आरो देग्लाय नोङो बेसेबांबा बुरजा बे ओनसोलनिफ्राय पास जाबाय आरो बेखौ लांबाय थायोबा जों आसा खालामदों फैबाय थानाय 10 बोसोर फैबाय थानाय 15 बोसोर 20 बोसोराव जोङो बाहेरनिफ्राय जोङो मानसि लाबोनांनाय नंलिया जोंनि ओनसोलखौ मोजाङैनो मिन्थिनाय जोंनि ओनसोलखौ मोजाङैनो अननो हानाय जोंनि ओनसोलखौ मोजाङैनो बुजिनाय जोंनावबा आईएएस अफिसार ओंखारगोन आईपीएस अफिसार ओंखारगोन जोंनाव एसीएस अफिसार ओंखारगोन जोंनाव इन्जिनियार ओंखारगोन डक्टर ओंखारगोन बेबायदि जोंनो नांगौ जादों दिनैहाय बेनिखायनो दिनै बिटिआर सरकारनिफ्राय दिनै आसनियाथ' थांबाय थागोन नाथाय मानब सम्पदजों सृष्टि खालामनांगोन मानगोनां रायजो राजाफोर मानसि सुबुं धोना माखौ होनो हायाबो जोंनि मोनसे धोन एबा सम्पद जोंनि फरेस्टनि बाला अन्थाइयाबो जोंनि सम्पद हा सिंनिफ्राय मोननाय खैलाया सम्पद जोंनि गय बागाना सम्पद जोंनि साहा बागाना सम्पद नाथाय बे सम्पदफोरा मानब सम्पद एबा सुबुं धोना जौगायाब्ला बै सम्पदा खामानियाव नाङा रेशन कार्डखौबो नोंथांमोननि आइजोफोरनि आखायाव होनाय जायो अरुणोदयाबो नोंथांमोननि आखायाव होनाय जादों दिनै बिटिआर सरकारनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौबो नोंथांमोननो होनाय जादों मानो जे जोंना आइजोफ्रा न'खरखौ सुंथानायाव न'खरखौ जौगाहोनायाव न'खरखौ फोसाबनायाव गथ' गथायनो थाखा फैसा होनायाव गथ' गथायखौ बेंनायाव खांनायाव बानायाव जोंना आइजोफ्रानो मोजाङै खामानि मावो बिनिखायनो दिनै सरकारा दिनैहाय आइजोफोरखौ लानानैनो दिनैहाय हाबा मावदों खामानि मावदों दिनै सरकारा लाइमोनफोर जायफ्रानाखि साख्रि मावला होननानै सानबाय बिनि थाखाय दिनै 2 लाख थाखा दिनै सरकारा होदों बेफोर आसनिफ्रा दिनै सोलिबाय थादों बिनिखायनो दिनैहाय जे सरकारा दिनै जोंनि रायजो राजानि गांनाय उखैनाय रायजो राजानि अभाब अभियोग रायजो राजानि खस्थ' दुखु जारलाखौ दिनैहाय मोनथिनानै गोसोजों मोनदांनानै मेगनजों नुनानै प्रेक्टिकेल दिनै मोनदांनानै दिनै बे आसनिफोरखौ लानाय जादों आरो बे आसनिया दिनैनि दानि सरकार बे सरकारनि दिनाव दिनै मोजाङैनो मावफुंजादों माइनाव सोरां बिथांखि दिनै बे सरकारानो होदों गियान सोरां बिथांखि बे सरकारानो होदों अनसाय बिथांखि बे सरकारानो होदों आइ अनसाय बिथांखि बे सरकारानो होदों आरो दिनै नोङो आलारि सोरां बिथांखि बे सरकारानो होदों आबादारिफोरनो लाइमोनफोरनो सेंग्रा सिख्लानो गासैबो आसनिया बोराय बुरैनो बे आसनिखौ दिनै बे सरकारानो होदों बेनिखायनो मानगोनां रायजो राजाफोर दिनै बे सरकारा जोंनि रायजो राजाफ्रा जाहाथे मोजाङै जौगायो मानोना भारतआ मोनसे सिमां नुदों फैगौ 2047 मायथाइ 2047आव भारतआ मोनसे जौगासार हादोर जानांगौ नरेन्द्र मोदी मानगोनां भारतनि गाहाय मन्थ्रिया बे सिमां नुदों आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामखौ जौगासार मोनबा रायजोनि गेजेराव मोनसे खालामनो नागिरदों दिनै जोंनि प्रमद बर' मानगोनां चिफ बिथाङा बिटिआर ओनसोलाव शान्तिखौ गोजोर खालामनानै बे ओनसोलाबो जाहाथे जौगायो बे ओनसोलनि लामा दालां बान्दोनिफ्राय लानानै जोंनि आइ आफानि आखायाव रां रुफा थानायजों लोगोसेयैनो
बे ओनसोलनि सोलोंथाइ, बे ओनसोलनि हाबा मावनाय खान्थि बे गासैबो जाहाथे जौगासारो। जोंनि जाख्ल'नाय, जोंनि कारापसन बेखौ गैया खालामनानै बोरैहाय जोङो बे ओनसोलखौ मोजां अनलायनायनि गेजेरजों जों लांनो हायो। नोंथांमोना नुबाय, नै दाखालैसो बावथाराखै फोरोंगिरि थिसनबाय गासै 1300निबो बारा। आरो आङो दा तामुलपुराव मोनसे हायार सेकेन्डारि, तामुलपुर हायार सेकेन्डारिनि प्रिन्सिपालजों रायज्लायनानै फैदों एसे सिगां। बिथाङा खोन्थाबाय गामाखालि मोनफेराखै, एथ' गोबाव मास्टार मावबाय, एपइन्टमेन्टआ बेबायदि जाफेरा। एबाराव बिथाङा 10 जन मोनदोंनो, 10 जन फोरोंगिरि एकबारैनो। दाखालि आं खोनाबाय चिरां जिल्लायाव सिडली खासिकत्रा हायार सेकेन्डारि 13 जन मोनदोंनो बिथांमोना फोरोंगिरिया, 13 जन फोरोंगिरि। आंनि जिल्लाया चिराङा जेब्लाबो लास्टआव थायोमोन। थांनाय बोसोरनिया चिराङा टप मारिबाय मेट्रिक रिजाल्टआव। नोंथांमोननि उदालगुरि, बाक्सा दिनैहाय हायार सेकेन्डारियाव बिथांमोना टपआव फैबाय। सिगाङाव बेबायदि सानफेरनो हायाखैमोन। 35 लाख मानसि दङ बेयाव। बे 35 लाख मानसियाबो जाहाथे मोजाङै थांनानै थानो हायो, गावनि संसारखौ मोजाङै लांनो हायो, मोजाङै दैदेनलांनो हायो, फिसा फिसौखौ मोजाङै फोरोंलांनो हायो। बिनि थाखाय जिफोर आसनि दङ बे आसनिफोरखौ जाहाथे मोननो हायो। आरो बे आसनिफ्रा माबायदि मावफुंजादों, बेसे समाव मावफुंजादों, बे बाथ्राखौबो जाहाथे जोंनि आइ आफाफ्रा, रायजो राजाफ्रा मोनथिनो हायो। बिनि थाखायनो दिनै नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो आं मिजिं खालामो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोनहा दिनै बिटिआर सरकारा लानाय जेफोर आसनिफोर, बे आसनिफोरनि गेजेरजों थारैनो जों जे नैबे ओनसोलाव रायजो जानायफ्रा जोंहा मोनथाम रोखोमनि सुबिदा जों मोननो हायो। भारत सरकारनिफ्राय, आसाम सरकारनिफ्राय आरो दिनै जोङो बिटिआर सरकारनिफ्राय मोननो हायो। बे बाथ्राखौ मोजाङैनो मोनथिनानै थांगोन।